लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर भिडिअखौ सुरु खालामनोसै। लोगोफोर मा होनो फेसबुकनि मोननैसो जों फानि भिडिअ लानानै फैदो। फेसबुकनि भाइराल भिडिअ। लोगोफोर दिनै स्टार्टिं जानो हागौ भिडिअआ जोबजासिम मोनसे एन्ट्र मारिना लाग्रोनोसै ना मा होनो। लेट्स गो लोगोफोर। फैदो लोगोफोर बिसोरनि भिडिअखौ नायलांसै। बे फाग्ला बिदिजों जायो। भिडिअखौ नायलांबाथ' मिथिलांगोनानो बुजिलांगोनानो लोगोफोर। बे भिडिअखौ रेसपेक्ट दाला लोगोफोर। बेफोर भिडिअखौ जास्ट इन्टारटेन खालामनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। रावखौबो दुखु आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। ओ भाई मारो मुझे मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार। चल बोजड़ी के वाह क्या माल है यार। कोई रंडी खा रहा है। ये कोई रंडी खा रहा है। इधर का इंडिया का लंड खाने आई तो उसको पहचानने लगे, समझा? सुन बड़वे। वाह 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 आजकल लड़की लोग भी गांजा वाह पीता है। हमारी माँ का भोसड़ा तुम्हारा खाने के वांदे तुम लोग के। वाह बरेको गिद्राउन नि र। चल बोजड़ी के मार साले का खोपड़ी तोड़ साले का। वाह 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 आजकल लड़की लोग क्या क्या पहनते रहता है। वाह दोस्त लोग। मोदी सर क्या बोलते हैं उसको बोलो। भाइयों बहनों, यह देश बदल रहा है लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। अबे साले कभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जा। भिडियो को मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट शेयर खालामनो दाबाव लोगोफोर। मोजां मोनदोंबा निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीब मान्छेफ्रा फेसबुकआव गिया माने आपलोड खालामनायखौ गिया माने ना। नाथाय नै बिहा लाजिनानै मोखां खोबथेदो। हाग्रामा सारा बेखौ मा बुंनो सानो। बे फाग्ला बिदिजों जायो। पसंद आया लाइक करो, पसंद नहीं आया तो टेस्ट चेंज करो। उम्र सारी फ्रेन्ड दिनै भिडिअआ एसेनोसै। भिडिअआ लोगो फैगोन मोनसे भिडिअआव लोगोफोर गासिखौबो नेना थाबाय लोगोफोर। आरो कमेन्ट डिसक्रिप्सनाव लोगोफोर बेफोरबायदिनो आरो शेयर खालामनो दाबाव दै लोगोफोर। शेयर आरो लोगोफोर उनाव लोगोफोर मोनसिगोन। बाय बाय लोगोफोर।